आंनि इउटुब चेनेलाव दिनै बर'नि अल इउटुबारखौ नुनोखौ मोनगोन नायलांबाय था दाननाङा खिन्थु दाननाङा बया नायलांबाय था बम जागोन दिनै नायलांबाय था गानबो गारजाबाय नि गान खोनासंथारनो हादों बया हादानाखै खिन्थु मा खसम मिस्टार लाल माब्रै नाय खोनायाबो सिख्लाबो मेरि गुमै Mr. Lam, Boyna, Adi itu lewe, mau apa? Mana mulai jago? Ini ini bukan terus. Mr. Lal ni channel kau nani please subscribe kalau mah. kalau udah mau jadi video online kan udah ya pemain itu. So guys, nontonnya title atau thumbnail lain misalnya baca nanggo dini marai jagan vlogga, very interesting jagan dini. Poro all YouTuber ni dini mijak nain kayak gasip Facebook sob nung dini ang YouTube channel lah. Morea jagan nailang baita. So guys, nintang mana video kita dan kamera dini nailang baita, pura nailang baita, boy interest jagan. Sehingga asal info yang kamu dini lajen sini. Michael ada kan ni baita sehingga Michael ada kan yo udal gurin info di cing. Ni baita ada tahu sedang tahu jipo. To mbak suruh kamu say. तो सेल टू गाइस मिस्टर लाल ने आप सबको फिर से वेलकम करता हुआ मेरी न्यू ब्लॉग में। तो चलिए आज के ब्लॉग शुरू करते हैं ये तो गाइस सारा माइकल के चिल्ले गुन भाई नहीं भाई मोर को हाय हेलो दे तो गाइस जों दा बर'नि अल इउटुबार मिटआप लादोंना दिनै 5 तारिख बेयावनो थांबाय दं रंगियाव नोंसिन दं आदा माइकेल हाय नादा हाय हाय थांगासिनो नै अन हाय नट हाय ओमफ्राय न'आवबो जेबो जाना फैयाखै ओंखामबो जाखायाखै ओमफ्राय तामुलपुराव साहा लोंबाय ओमफ्राय परथा जाबाय आदानो जमा जाबाय ओमफ्राय दा थांबाय दं नायलांबाय था ओमफ्राय दा ओरै बोरमा बेदर दं होननानै खोनादों बोरमा बेदर दं दे प्रकासादाया फन बानायनानै संनायाव बोरमा बेदर दं होनना बुंदों बोरमा जानो फैदो होननानै बुंहरबाय दा जों थांगासिनो बोरमा बेदरखौ मोनजामारला मिथिला मोनजाबाथ' गाहामानो जाबाय मोनजायोब्ला जोङो प्रकाश बिथां आरो बिथां मेहेरवारि आरो जोंहा गेमस्ट्रि सिस्टार दं बिथांमोननि अननायाव जों मोनजानोबो हागौ मानो होनबा बिथांमोना बिराद फैसा मोनोना एकदमबारे बिराद मोजां आर्निं जायो बाहाय गया इसोर फैसाखौनो औ दा जों जुदि मोनजायोब्ला बिथांमोननि अननायाव मोनजासिगोन आरो ना मोनजाबाथ' हामबायानो हाथाय उनना बायखादो खिन्थु दा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो थ'दो होमबा जेब्लाबो नोंनिनो अराय सम बोसोना तो फाइनली गाइस जों दा लोकेशनाव मोनफैमारबाय बैथिं दं नालिया गैखो लोगो मोनबाय जों जाथ्रायावनो बेनो हटेला मोजां नुवाखै खोनादों खिन्थु तो गाइस फाइनली नै नालिया दाखौ मोनबाय र' मिना खनसे मिना गाइन्डार जाबाय मारै खबरफोरा मोजां ना दा मोजां दासो दा जों दासो दा गारि खारदों बेनो लोकेशना ada Prakash ke logo moन्दों ने पानी रिलाव दिनैसो लोगो मोनफैखादों ओइ जिरि वेलकाम ada आंनि चेनेलाव हाय मा नाम चेनेल मिस्टार लाल नि चेनेल खौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो बड' माने जा इउटुबार मिटनि जे दिनै प्रग्राम लानायाव नुजाथि फैनाय थेंक इउ सो माच दे ओके दे होमबा जय बर' हारिनि Mr. Lam, Boyna, Mia lah, kok gitu nena dunia ni persatu beda minna dekat. Jangan family asal naik tu juga. Macam ni. Saya mana boleh bagas lah. Nina mana boleh ya? Macam mana? Stop. Asal juga. Adi itu lewe. Mau apa? Mana boleh jago? Ini
juma fैबायना माइकेला मारै मोजां ओंखाम जाया मा जाया रस ओइ आंबो जायाखै सासेआव मा कलकाता बायदि भुटान 20 किलोमिटार जायो आरो गाइस मोजां गासिबो खबरबा ना दे guys नै लाबाय आइ कार्ड लानांगौ इयाव मिटिंआव जायनो फैयो सब लानांगौ इउटुब गैयाबाबो इउटुब चेनेल गैयाबाबो सब लानांगौ ओमफ्राय दा जों आसामाव थांनिया जेराव ओरै खालामनानै फाइनल खालामनानै apa sih ini ya? Mister Lal, नोंथांमोना मिस्टार लाल चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै खालामनानै होदो बिदांखौ सापर्ट खालाम ओमफ्राय बियो माने उनाव जुदि जाहाथे मोजां भिडिअ लाबोनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय बिदिनो नायलांबाय था बिथांनि ब्लगखौ आबो साबस्क्राइबाराबो आंखौ एसे सापर्ट खालामलायदो आंनि साबस्क्राइबारफ्राबो अननानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय अननाय होदो ओमफ्राय आबो एसे माखासे जोबाखै गाबोन मोनसे समाव लास्ट दे होमबा guys इथिं आबो गेम्स फैदो इनि दासिम फैदो इयो Hello guys, saya nontonnya Michiwan, Mister Lal, very nice. Sekarang ni dia. Sudah lebih serius dari gua. Mister Lal, ada channel gua subscribe kalandı. Support kalam. Jaga Lal lebih video. So, abisnya rice subscribe gua support kalandı. Ada Lal di channel gua. Thank you abis. Jauh ini juga. Kesenangan minta tenan. YouTube asal numai tak mana. Ini long juga kasih. आंखौ जेरै सापर्ट खालामबोदों आंना जेरैबायदि अननाय होबोदों बे फंबायखौबो सापर्ट खालामबोनानै जाबाय आरो जाहाथे फंबायाबो मोजांनिफ्राय मोजांसिन भिडिअ बानायलांनो हायो नोंथांमोननि अननाय मोनदों आं बेखौनो लुबैयो सापर्ट खालामदों फंबायखौबो साबस्क्राइब खालामदों आरो चेनेलखौ Baik, akan mencoba sama mencoba. Oke, so ini apa yang nama dia? Hello, aku dah beli video video. Saya kami mengenai dapat creator board. Saya kami YouTube channel aku creator board ada na. Ini ada. Hello, ini nama video board. Baik, teman-teman, angin marokkan boros, kali ini membantu bagi Mister Lal. Pasukan guys, pasukan. Kalam subscribe. Baik, angin mua, kita cari angin hidup. Angin. गासिबो गावनो जाति फैनो हानाय जोंनि इउटुबार लोगोफोर नैबे बिथाङा बेंगलनिफ्राय फैलादों दिनैनि मिटिंनि थाखाय Surgeri YouTubeआव ओरैनो निकनेम रनजित सरगयारि ओरैबायदि नामा बेंगलर नोगोर बेयाव मिथिनो थाखाय फैदों बे दाखालि जोङो 3 तारिखारि फ्लाइट दंमोन बेलासिनि 3 तारिखाव जों वाव बाहाय खमना बिनि थाखाय
To guys meetingखौ जागायजेनबाय आदा प्रकाश दङ इयाव Kami नोंथांमोना जायफोरा एटेन्ड जाबाय जाहाथे जायगाफोरखौ एसे आगान होयो बिथांमोना जिरायो माने मानो होनोबा बाहेराव गोबां To guys sana pakai sana everybody celebrate night ini modest ini zana hotel ay where जागोन ना नोङो जानाय terus waiting dong sama जागासिनो So guys, ya ada Rimul dong, hello, maba boroni birat duku ni kan liya, taman duku saya ini kan kerja mana? Kalau untuk kerja apa ini kan kerja sempurna deh, boya harga nak kayak gitu, mak kosong, misal bunga kayak, bunga ada? Nunggu, bodoh nunggu so ke kipi dos markers nunggu. Duku sana, duku guna galam sih. Itu sana. Hai, bye nunggu. Bye bye. Oh, yes, yeah. Ini Friday start खालामलांसै आरो बयबो बुंनांगोन दे आरो बयबो बेवहाय जाय जाय नुजाथिदों बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मिथिबाय Okay. आं गुबुननिखौ आङो बुंना लाखानोसै आं जिखुनु बर' चेनेल नुबानो आं So, thank you so much. आरो लोगोसे मोनसे खोथा बुंबावनो आङो जेब्लानोखि फार्स्ट टाइम आंनि ब्लगिं बा आंनि गेम स्ट्रिमार चेनेलखौ जेब्ला स्टार्ट खालामदोंना बे टाइमाव बिथाङानो फार्स्ट आंनि भिडिअ खालामना होग्राया बिथाङानो आरोना स' गासैबो क्रेडिट्सआनो आंनि जिमानखिनि दासिमहालागै आं एसेबाबो गसंनानै दङ बिथांनि थाखाय 2 बोसोर सिगांहा लकडाउननि सिगां खुलिदोंमोन आरो गेम्सनि 1 वीक सिगां खुलिदोंमोन ना गेम्सनि 1 आंनि 1 वीक उनावहाय खुलिदोंमोन आरो गेम्सआव सानगासिनो दंखायोमोन नै खुलिनो होननानैहाय नाथाय खुलिनाय जायाखैमोन बेयाव भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय बिदि जायाखैमोन बे समाव आङो सानबाय माने बयखौबो इउटुबाव नुयो आङो माने बेबायदि भिडिअ आपल'ड होनाय दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ होनोसै नामा बिदि होननानै खिन्थु इन फिउचार आं इउटुबावबो एसेबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो एसेबाबो आं साक्सेसफुल होननानै बुंना लाबाय देसोन ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिंआव बिराद लाजियोमोन आरो आं बुंनोबो हायामोन रायज्लायनोबो हायामोन आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानैनो मोनामोन आङो मोनसे ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों हा जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि माने खुनु भइस गैया बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ 10K साबस्क्राइबार मोननो हादोंमोन आं गोसोआव दङ ओमफ्राय बिदिनो आङो 6 monthनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय जेला लकडाउन जायो जेला गुवाहाटियाव जोंनाबो एसे फासिनानै दंमोन अब्ला मा खालामगोन संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै दे जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नाथाय आरो बयनिबो सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय आरो थिग आं आगैमोनखौबो बिदिनो बुंनो सानो दि सोरबाफोर दा गोदानै इउटुब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो भिउ मोना बा साबस्क्राइबार मोना होननानैहाय बेखौनो बुंनो सानो आङो गोसो डाउन नाङा मालाबा जोंनाबो नै साबस्क्राइबार दङ थेवबो जोंनाबो भिउ फैया मालाबानि समाव फैयो मालाबानि समाव फैया बाट आगैमोना बेनोदि जे आंना भिउआनो फैया आंखौ नायानो बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला नों अट'मेटिक भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन आरो आं बेखौबो फरायनो सानो दि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां माबाफोर गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होगोन खनानि मानसिफोर आरो गोसो गोथारै दा मेन पइन्टआ बेनो आं बांद्राय सिरियास रायलाया आंना बांसिन इन्टारटेनमेन्टसो जायो नालाय ओंखायनो आं रायलायबाथाय आं जेबो रायलाया आं मिनिखायो हारसिंबा मिनिखायो बिसोरो नायनानै आंनि भिडिअखौ मिनिया आंनि भिडिअ नायनानै मिनिया डाइरेक्ट नटिफिकेसन फैबाय ब्लाक फैबाय डाइरेक्ट मिनिबायबो नंगौना नङा माने आंनि मोखां नुबानो मानसिफ्रा मिनिग्रा दं दासिमबो दङ माने आं दाखालिसो थांदोंमोन ओमफ्राय बाहायबो
आंनि मोखां नुनाय लोगो लोगो दखानावनो सासे बुरैया मिनिनानै ज'सोलासो बिदिनो मिथिबाय दा आंनि मोखां नुबाय मिनिग्रा मानसिफोर दं दासिमबो दङ अनेकनो दा आङो दा एसे लास्टआवहाय खोन्थानोसै दा एसे एक्सपिरियेन्स जागोन आरो भिडिअ भाइरेल जागोन आरो साक्सेस जागोन आरो आं बेखौबो फरायनो सानो दि जों जेसे हायो गावनि जा कन्टेन्ट लाबोयोबा जोंनि थाखाय मोजां 10K साबस्क्राइबार मोननो हादोंमोन आं गोसोआव दङ ओमफ्राय बिदिनो आङो 6 मान्थनि उनावहाय आङो स्टार्ट खालामफिनदों आंनि जार्निखौहाय जेला लकडाउन जायो जेला गुवाहाटियाव जोंनाबो एसे फासिनानै दंमोन अब्ला मा खालामगोन संनाय खावनाय भिडिअखौनो लाबोनोसै जागोन होननानैहाय बेयाव लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बे लाबोनायावहाय बिदिनो आंनि चेनेला लासै लासैनो ग्र' जालांनो हमबाय ओमफ्राय ग्र' जालांनो हमनायावहाय बिदिनो आंबो मोजां नाथाय आरो बयनिबो सापर्ट मोनदों बेफोरबायदिनो ओमफ्राय बिदिनो गोसोआ गुदुं जालांबाय बिदिनो आङो कन्टिनिउ खालामबाय आरो थिग आं आगैमोनखौबो बिदिनो बुंनो सानो दि सोरबाफोर दा गोदानै इउटुब फैदों बा जेनेबा सोरबाया गोसो माने डाउन जालाङो भिउ मोना बा साबस्क्राइबार मोना होननानैहाय बेखौनो बुंनो सानो आङो गोसो डाउन नाङा मालाबा जोंनाबो नै साबस्क्राइबार दङ थेवबो जोंनाबो भिउ फैया मालाबानि समाव फैयो मालाबानि समाव फैया बाट आगैमोना बेनोदि जे आंना भिउआनो फैया आंखौ नायानो बेफोरबायदि साननानै गोसोखौ डाउन खालामनाङा मानोना कन्टेन्टखौ होबाय थायोब्ला नों अट'मेटिक 2-3 बोसोर सिगांहा लकडाउननि सिगां खुलिदोंमोन आरो गेम्सनि 1 विक सिगां आं खुलिदोंमोन ना गेम्सनि आंनि 1 विक उनावहाय खुलिदोंमोन आरो गेम्सआव सानगासिनो दंखायोमोन नै खुलिनो होननानैहाय नाथाय खुलिनाय जायाखैमोन बेहाव भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय बिदि जायाखैमोन बे समाव आङो सानबाय माने बयखौबो इउटुबाव नुयो आङो माने बेबायदि भिडिअ आपल'ड होनाय दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ होनोसै नामा बिदि होननानै खिन्थु इन फिउचार आं इउटुबावबो एसे एनैबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो एसेबाबो आं साक्सेसखौ होननानै बुंनानै लाबाय देसोन ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिंआव बिराद लाजियोमोन आरो आं बुंनोबो हायामोन रायज्लायनोबो हायामोन आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानैनो मोनामोन आङो माने ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों हा जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि माने खुनु वर्ड्स गैया बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ That is the first time of women to admit. Somनिखायनो बयखौबो आं गोसोखौ मोजां हांख्रायो आरो जोंहा मानाव गेदेर आलासि सफैना दङ बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे गोबां गोख्रों रिपर्टार बेनो जाबाय हान्थिगिरि नार्जारिखौ आं बिथांखौ स्टेजआव फैनो थाखाय खावलायो आरो लोगोसे आङो मेहेर औवारि बिथांखौबो नैबे जौस्रांसिम फैनो थाखाय आं खावलायनाय जायो गोरबो आदा गोरबोनिबो कमेन्ट हरबानो जाबाय सोर सोर सिनायो आदा गोरबोनिखौ जोंनिया नै जाथारासो मिथिङाव जोंनि बर'नि गेजेराव फार्स्ट टाइम बिदि मिथिया बावना आं मोननैल' बुंनांगोन आरो आबादनि थगाबोनिया माबाफोर गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होगोन खना खननानै मानसिफ्रा आरो गोसो गोथारै दा मेन पइन्टआ बेनो आं बांद्राय सिरियास रायलाया आंना बांसिन इन्टारटेनमेन्टसो जायो नालाय ओंखायनो आं रायलायबाथाय आं जेबो रायलाया आं मिनिखायो हारसिंबा मिनिखायो बिसोरो नायनानै आंनि भिडिअखौ मिनिग्रा मिनिया आंनि भिडिअ नायनानै मिनिया डाइरेक्ट नटिफिकेसन फैबाय ब्लाक फैबाय डाइरेक्ट मिनिबायबो नंगौ नङा माने आंनि मोखां नुबानो मानसिफ्रा मिनिग्रा दं दासिमबो दङ माने आं दाखालिसो थांदोंमोन ओमफ्राय बाहायबो आंनि मोखां नुनाय लोगो लोगो दखानावनो सासे बुरैया मिनिनानै ज'सोलासो बिदिनो मिथिबाय दा आंनि मोखां नुबाय मिनिग्रा मानसिफोर दं दासिमबो दङ अनेकनो दा आङो दा एसे लास्टआवहाय खोन्थानोसै दा एसे एक्सपिरियेन्स जागोन आरो सिरियास मोनबाबो माने एसे इन्टारटेनमेन्टजोंनो रायलायलांगोन आङो बारा सिरियास रायलाया थारमाने एक्सुवेलि बुंनो थांनाय जाहैबाय मेन पइन्टआ इउटुबनिखौ खोनासंदोंबानो जाबाय आं माने इउटुबनि फारसे बुंखागोन नालाय इउटुबनि जे कमेन्टफोर फैयो नोंथांमोना गाज्रि मोनो ना मोना बे गाज्रि कमेन्टफ्राबो सोरबा सोरबा गाज्रि मोना गोसो गाज्रि मोनो दा मोनोना इउटुबाव कमेन्ट गाज्रि फैयोबा गाज्रि मोनो मोना गोसोखौ मोनो दा मोनो दा आच्छा दा बेफोरखौ माखासे सोरबा कमेन्ट फरायो सोरबा कमेन्ट फराया जेन'बा आंनो भिडिअ हगारबाय आं ओमफ्राय आंनि कमेन्टखौ आंबो फरायनो गोसो जागोन ना जाया दा बैयाव आंहाबो सोरजोंबा कमेन्ट गाज्रि हरदोंबा आंहाबो एसे दुखु मोननाय फैगोन दा बेफोरखौ बादो मिथिबाय दा माने एक्सुवेलि माने 100आव मिथिखागौ नोंसोरबो 50%आव ओरै 75%आसो गाज्रि जायो होननानै माने साफ्रोमनिबो गोसोआ मोजां मिटिंफ्राय ओंखारबोबाय दासो थांनोसै न'आव मोजां नांदों मिटिङाव फैनानै मोजां लेक्सार होनायखौ खोनासंबाय ओमफ्राय दा दिनै भिडिअ एवनोसै हाय लाहरदो लास बाय बाय होनदो गोजोन्थों दे होमबा गोदान भिडिअ लोगो मोनसिगोन